puila jotno haina hai taisa tini ni salo jotno khulum yafare जों दिनै हायनो हाय दिनै बुबाग्रा बसंनि सिमलांआव फाय सफायजा तो अरो बलं जे वाइसा क्लाइमेट करेक्शन गजारो खलाइरि दङ हायपनो लास्ट मान्थ किसे गेप क्लाइ थांगा तामनि माले चिनि रां फैसा रं बियानि बागै गेप क्लाइमा बागै नुग्रा खाथिनि बुखान किसे तर दंबायसा तो बुनन पैसा साबखायना बागै जों दिनरो चिनि जारा दंनाय चिनि सोसाइटियाव दंनाय रग बाय मिलुयो लेबर बाय जना नावै फायगा हाय तो बुसकांनि सालो 17 मेव चिनि बुबाग्रा बीर विक्रमनि थैमानि साल तो ओ सालनि बिसिं जों चिनि बुबाग्रानि सिमलां काक्सिबराव खनो खाय जायगाखौ तो ओ सिमलांनो गोबांमा बार न गोबांमा समयनो सागा जे केबो याक आगुबै फायमा खांगा बेलाय जानाय हनै काक्सिबराव तो सेरकम कोनो फाया बा सेरकम कोनो हेल्पिंग सिस्टेम नाया तो ताबो सुजरा जेता जों सामखाय चलि दं माने एकमात्र चिनि एमसिनि सार नि नाहार मंबाय अनेकटा आगुबै दङ बुसकांनि जरा बसार आगुबै रुवानो जों अबा हायते हनै थाखायो ते अरो तंनाय रम बेलाय हामबाय मा याफार अरो जारा बाजार कमिटि तंनाय रम बरगो आगुबै दङ बा हायते न चिनि जों न लगिरुय जार कारणे अरो ताबुक जे आ कारिमानि कारिमानि जागा ताबुक स्टप उंजा तो बुसकांनि सालो लामा थाखायो लामा केन उंगाना हनै काहामुंगाना हनै तावजोंतो आकारि जागलियाबा तासे लामा रगो माने किसिंलि आकारान अंगै मोकामुकि दङ तंगा यां बुसकांगो बुबाग्रानि जेता सिमलां दंमानि नरमा किसा फुनुगुरि दङ ताइसा बुन्थि हाके बलक अंगै दङ अरो काथिनानि जा गुरे बुसु मामांखि अरो अंगो किसा सिमलां नायखि जानाय जों माइखौ रगलायो तो माइखौलाय तो जों रानि चिनि सेरकम गया तो बुक गायसार वै जों पुजो खायनानै अबा हाय सामु खायनानै दै हायना हाय ओ थानाय महलायाव जों जेमन किटन माने अबा हाय दे किटन गायसा खायनानै वन सुतं दङ साइमे कुकक सालाय दंलायो चिनि फेरपुनि जारांगो आमतायो नाय दंनाय चिनि गालेम रबा दां साइमे बम हाय बुसु साबसो संनो तो बम वन सुमु गायसा ते गायसा 17 मे नि सिगां जिसकेपन अजागाव तालसुवै जोङो बुनो इसा कुचुक खालाय सामु खायनानै मेवान सुतं दङ ओमफ्राय जेता आंखौ दं माने अरा कायसा मुक्ति खूब आसुरना मुचुं माने बायरानि जारा स्रामनाय रबाय जों पक खालायनाय माने बेलाय रांनि मारिबांगो मुचुं फना बखा मुचुं फना या सुरगानि बागै आजाराव स्टप उंगै मा दंखा गाहाय फना नायगोना बुसकांनि सालगो जुदि मान खांगाय अबश्य खालायनाय आबो हाय गवान सुरक दङ तो बुसकांनि जराव मालाय तो दङ जत बायना किन्तु जतनो आबो फिसा जरा आगो खांगाय न स्टप बुं थांगो साइनिया बबो हायके बुनो चेंगि तलांनानि तो जारा नाय दंना जतनो न बाहाय आं सानाम सङो केमनि आइडिया दङ साबाय मालाय बो प्रसेसर थांगाय तेबो जानाय नै अबा हायरो जुदि दं थांगाय जों किसा लामा फुनु खांगाय बेलाय जानाय अबनो सम्पति होनाय थांगाय तलांमान बाहायके अबो सरकार दाति दाति फिना हारे अबनो कायसा गुरि जानाय जागा कायसा नायथो काय तो स्रामरो आबोनि लामाव बमो हाय खलाय थांगाय जानाय आबो किसा नरबनि थानि जुदि वानस बा बुति दं हांगाय जों नरबनि जों बेलाय हामबाय गनाय तो अबनो नंना सालम जोङो फायनाय 14 तारिख जोङो रम दाइनानि जरा मान खायनाय किसा खायनाय जाता श्रीमानो खाखाय बुसकांनि जराव जुदि चाइटकलाया हांके अबसिम कोनो फुनवानि चिनि दंगला खानाय तो चिनि मुकुमुनो जों बेलाय खेबा मैना नांगौ आबन बागै तेवसा हायना हाय जतनि सानिनो खुलुमै कयजाव फायबायदि किसा 14 तारिख मिलुयै मताय रगलायाना आबन बादे बुसकांनि जराव बाहायके अबनो ते नायथो बुनि बुसकांगो तिसै तलांमान आबनि चाइट मुंगो जतनो हारि पालबाक सगाय हिमलायाना